थांनाय बावैसो सिगांनिफ्रायनो आसामनि गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरखौनो हालाय हाफाय खालामगासिनो। थिग बेबायदिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरिनि अरुणाचल हादरसानिफ्राय दैया सेरें दैमायाव फैनानै गोबां बुंफबजोबनानै माथावरियाव बायनानै जैफुर गामिनि थाग्रा जायगा, आबाद, गय बिफां बायदि बायदि खहा खालामलांजोब्बाय। दिनै बे माथावरिखौ गामिनि रायजो राजाफ्रा सरकारखौ नेयालासै ज' ज' माथावरि बायनायखौ होथेनो नाजादों। बिथां फोरमायनाय बायदिब्ला दासिमबो रावनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै होननानै फोरमायदों। बे माथावरिखौ गोबांबार रायजो राजाफ्रा मोजां खालामनो होसेयावबो खालामनाया जायाखै होननानै फोरमायदों। बायनाय समावल' नोजोर होफैयो होननानै गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायदों आरो सेरें दैसानि माथावरिखौ थाबैनो थेनानै जेंनाखौ सुस्रांनो सरकारनिसिम दाबि खालामदों रायजो राजाफ्रा। दिनैसिमथ' बेबायदि अनसुंथाइनि खोथा गैया। बायनाया थांनाय 3 थारिख आगष्ट बिस्थिबार खालि बायदोंमोन। ओमफ्राय मैया मोनसे बहुद माने 24 घन्टा हर सान अखानि गेजेराव बे बायनायजों उसिफावनानै दिनै नैबे से नं जयपुर गामिनि नैबे दा नुसारि जिथु कन्डिसन, बियो से नं जयपुर गामिखौ जेरैबायदि खहा खालायबाय, बेवहाय दुखु खस्थ'नि गेजेरजों जि रायजोआ दिनै माने भेटि बान सेफगार्ड होदों, बे रायजोनि मोनसे नाजानायजों जों दिनै मावनो गोनां बायद' जादों। खारन गामि रैखाथिनि थाखाय जिखुनु प्रकारै जों रायजोआ गाव गावनो बे खामानिखौ उपजासे गोसो जानानै मावदों। बेवहाय जों सोरबा राजनिथिकनिफ्राय बा माबा मोनसे अफिसियेलिनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। बेवहाय जों रायजो हिसाबै लिडार बा जाथि संगठन हिसाबै दिनै नोंथांमोननि मेडिया फार्स्ट फैनानै जोंनि बे जाथायखौ सारा आसामाव फोरमायथिनो जा नोंथांमोना जोंनि खाथियाव फैनानै आर'ज गाबफैदों, सहाय सहिथा नोंथांमोननि थ्रुयै जों मोनसे आर'ज गाबदों जे जोंनि लुबैनाया बेनो जे जों गामिखौ जेरैहाय जों गोदो जौगा मांगा जेरै जों दैदेनबोदोंमोन, दिनैबो बे दैया जोंखौ गोबां नस्थ' खालायबाय। बेवहाय जोंनो सरखार फालनिफ्राय अनसुंथाइ बा माबा मोनसे होनानै बे गामिखौ सिगांनि बायदि रैखाथि होयोब्ला जों जोबोद मोजां मोनगोन। बेखौ आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखिनिखौ खावलायनाय जाबाय। नोंथांमोना जेरैबायदि लुबैदों जों बेबायदि हयथ' हाजोबाखैबो। जों सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ बा राजनिथिक लेभेलनिफ्राय अफिसियेलि लेभेलनिफ्राय जों दिनैसिम बेबायदि मोनाखै। खिन्थु खस्थ' हिसाबै जों रायजोआ दिनै गाव गावनो न'खर न'खरनिफ्राय औवा थसे मानसि हिसाबै ओंखारनानै बे खामानिखौ सेफगार्ड हिसाबै जों रायजोआ मावदों। बेवहाय गावनिफ्रायबो जों जेबो मोननाय जाथ'वाखै। नोंगौ, नोंथांमोननि सोंनाया थिगानो। बे दैया अनेक गिथाव बाथाव रुप लानानै जोंनि ओनसोलखौ प्रभाब मोनसे बिहिन खालायबाय थायो। बे दैया गोजौ लेभेलनिफ्राय फैयो, जेरैहाय हाजोनिफ्राय आरो उनाव अरुणाचलनिफ्राय फैयो। अरुणाचलनिफ्राय जेब्ला जुब जुब सानसे हरसे अखा हायो, अब्ला गुथै अरुणाचल बै रेल साइथिंनि जिथु फोथार, बे फोथाराव जमा जानाय दैया जोंनि बे सेरें फसं दै दालांनिफ्राय ओंखारबोनानै गुथै बे खर'निफ्राय लोमसावबोजोबनानै जोंनियाव बेयाव मेजर जाफैयो। बे मेजर जेथिया जायो, अब्ला जोंनाव माने दैया उसिफावो। बे उसिफावनाय समाव जों जेथिंबो होबथानो हायियाव बिथाङा गावनि लामा नागिरनानै बा गंगा दै बिमाया लामा नागिरनानै गावनि गोसो बायदि खुरफ्लंनानै बायनानै मैयानि जाथाया बेबायदि जादों आरोखि थायो। खिन्थु प्रटेकसन हिसाबै बिथांमोननि मावनायखौबो जों गाज्रि बुंनो थाङा। बिथांमोनाबो जथेस्थ'खिनि मावो खामानिखौ। अब्लाबो प्रयजन समाव बिथांमोननि मावनाय बायदियै जोंनि बे दैजों माखासे जायगा बिहिन समाव दैया बायो, बेबायदि जायो आरोखि। एमएलए फोरनिसिम मा खावलायगोन बे समाव खावलायगोन? आच्चा, नोंथांमोननि मेडियासिम आं बेखौनो खावलायनो लुबैदों, जुदि नोंथांमोननि जिथु सोंनाय बे ओनसोलनि बर' जाथि समाजनि थाखाय मोनसे गोनांथि सोंनाय बियो, बे सोंनायनि बेलायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों दि बे दैखौ सारा जिबन रैखाथि होनोब्ला आंनि थोंजों नोजोरजों आरो बेखौ बेलेग साइडजों जुदि दाननानै हरोब्ला बे ओनसोलाव थानाय जिथुनाखि बर' गामि बा मिसिं गामि बिथांमोना बे दैनिफ्राय रैखाथि जानो हागोन। बे खामानिखौ मावनोब्ला बे सेरेन जिथु हसं दैमा, बे दैमाखौ। दाननानै सिमेन्ट दैयाव हगार हरनो हानाय बेबस्था जुदि लायोब्ला सरखारा, अब्ला जोंनि बेखिनि ओनसोलाव रायजो जानाय बखबाख खालायनाय बर' मिसिं जिथु जनगस्थि दं जोंनि ओनसोलाव बे मिसामरा पन्सायतआव, अब्ला बेजों लोगोसे जों सेफटिक जागोन। नङाब्ला बे दैया दिनै बे मोनसे जायगायाव बायगोन, गाबोन बै मोनसे जायगायाव बायगोन, बेबायदिनो खहा जाबाय थागोन। आरो बे जायगाया जोंनि थाखाय बुंनो गोनाङा बेनोदि बे दैमाखौ जों दिनैनि नङा, गोदोनिफ्रायनो नुबोबाय थादों। नोंथांमोन सोंनाय बायदि खहा जाबोगासिनो दङ, नाथाय मेइन प्रटेकसन जों दिनैसिम होनायखौ नुवाखै। जों बुहुदबार जनायबाय, राजनितिकआनो जा अफिसियेलियानो जा, नाथाय बायनाय समावल' बिथांमोना नोजोर होयो। बायखांनायनि उनाव बे जिनिसखौ माबायदि राहा लामाजों मावोब्ला मोजां रैखाथि होनो हागोन, बेखौ जों दिनैसिम माने मोननाय जायाखै, सरखारफोरनिफ्राय स्किम मोननाय जायाखै आरोखि। नोंथांमोननि बेयाव फिसा फिसा से दंना गैया? बे फिसा फिसा स्किमा सापस हमना ला दिनै नैबे मोनसे बायबाय, बेवहाय जेरैबायदि मावनांगौ बेखौल' मावबाय बिथांमोना, खिन्थु सारा लाइनखौ सेफटिक जुदि खालायनोब्ला गुदिनिफ्राय मेइन जायगानिफ्राय मावबोनांगोन आरोखि। बेवहाय फिसा स्किम जाबाय, बेयाव 2 लाख 3 लाखनि सेंसन जाबाय, बेखिनिखौल' मावबाय, आरो बे बोसोरसे बोसोरनै थालायबाय, बेलेग साइडजों बायलायबाय, बेबायदियावनो दिनै रैखाथि गैया जादों गामिया। जुदि बेखौ मावथारनोब्ला फुरा माने गोजौ लेभेलनिफ्राय जोंनो सेफटिकखौ लाबोनांगोन। आरो बे सेफटिकखौ मावोब्ला सरकारा मोनसे एनजिअ स्टाइलाव जुदि लामाखौ गुवार भाबै लानानै मोजाङै माने अन्थाइ जाबनाय, मा होनो बेखौ, बेबायदि जाबनाय जेबो बल्डार प्रटेकसन सेर सेर लाबोयोब्ला, अब्ला जों रायजोआ सेफटिक जागोन, अब्ला जों मोजाङै थानो हानाय मोनसे राहा लामा जागोन आरोखि।